स्टुडेन्टस नोंसोरथ' इंलिश मेजर लाबाय बेखायनो इंलिश रायलायनोबो सोलोंखादो जाहाथे फिउचाराव नोंसोरनि इंलिश स्पिकआ मोजां जायो न'फोरावथ' इंलिश रायलायनाय जाखाया स' क्लासावनो लोगोजों लोगो रायलायनांगोन जुदि अन लेंगुवेज रायलायनाय खोनायो फाइन लागोन आं मेनाव जोंथ' बर' मिडियामनिफ्राय फैनाय जोंनाथ' इंलिशआ तामाम ब्रकेनखा सानैदो प्रेक्टिस खालामबाय थानोसै दे जोंना दे रायलायनोसै जोंना रैमालि नोंनो स्टार्ट खालामग्रोदो मैया नोंहा मा मा जाथाय जानाय बेखौ खोन्था आंनो दे इंलिशआव Okay, yesterday I going to the market and Kaubla is by doing. Then I रायज्लाय by doing with Kaubla. And what happening? After रायज्लाय by with Kaubla, I come to the home. Okay. दे माइनाव नों बुंलायदो. Today are first class for BA, so I so fast coming today. Oh guys, खोनासंलाय बिसिनि रायलायनायखौ मिन्ना थैसेया माबा थाबाय doing थांबाय doing ल'. बेखिनिखौनो रोङाना नोंसोरो थाबाय दुयिं थांबाय दुयिं खालि दुयिंआसो इंलिश मेजर लाबावदो जोंहा रायज्लायदों नोंसोरालाय मा नांगौ जादों रोङो नालाय रोङिनि रायलायनायखौ मानो इनसार खालामदो जोंहा बर' मिडियामनिफ्राय फैनाय नालाय बेखायनो जागौ आरो सिथा बे हेनजोफ्रासो लेब जानो फैदों गोरोंबा मिस्टेक जानायखौ नोंसोर फोरोंनो हायामोन जानायनि जायनि खुगायावल' दुगि लेखा फराखौबा हायोना हाया नामावल' इंलिश मिडियामनिफ्राय फैनायदां रैमालि बांद्राय बिदिनो मोनथिबाय जोगोनार मोखां लानानै अबाव दंसै नोंनि मुङा रैमालि जानो मिलायाथ' जोगोनार सानो मिलायो जोगोनार लावदुम मोखां लानानै बुखिखावबाय थादों नोंलाय नों जायाफ्रा मा मेकआप दाखुब्रा केरेला फिसा दग्रा दग्रि सिथोब्रायाव ब्रेव मोखां लानानै दुगिल' बांद्राय बिदिनो मोनथिबाय नोंनि जोगोनार मोखांखौ खान्थाल मोखां खालामना दोनगोन जों बाहाय नोंसोरखौ बुसिम नोंनि केरेला मोखांखौ दाब्ला खालामना दोनगोन आरो नोंनि दाउला लान्जानि खिनायखौ लान्थ खालामना होगोन मा होनदों आंनि खिनायखौ दाउला लान्जानि खिनाय होनदों महिलाफोर मा दावसो स्लायनाय बेसा हारालै बाबा खोमान पटायसि सुसेन जोंहा सिथा नङाबाथाय मेमनोसो खोन्थाना होनोसै जों सिरि थादो रैमालि दा मेमा खोनाबा रायफैगोन जोंखौ नायगोन ना जोंबो इंलिश रोंनासो गारगोन जोङो रोंखाया नोंसोर बायसा जाम्बिया इंलिश रायलायनो आरो इंलिश मेजरबो लानो मिलाया बेहेनजिफोर जाम्बिफोर नायबाय था रोंना रोङा नोंसोरनिफ्रायबो साबसिनसो रोंबावगोन माइनाव क्लास थाङा नों मा बुथे थाया जगासिनो आं क्लास थांनो बादो आयै मानो जोंना क्लासाव दिनैनिफ्राय इंलिश रायलायनांगौ ओमफ्राय बर' रायलायनाय खोनाबा मेडामा फाइन लागोननो माथो जाखो रायलायना हो आरो मैया रैमालिजों आंजों प्रेक्टिस खालामबाय थादोंमोन आरो ओमफ्राय जोंखौ इनसाल्ट खालामदों इंलिश रोङा होननानै बेखायनो थांनो बाबाय आङो नांलायनायसो जाबाय मैयाबो बिदि लाजिना थाबा जागोन नामा रोङैनिफ्राय नाजाबासो रोंलांगोन दा नोंहा इंलिश प्रफेसर जानोबा बिदि लाजिना गिनानै थाबा जानोसै माइनाव लाइफआव साक्सेस जानोबा गिनाय लाजिनायखौ सौसिलांनांगोन मिथिबाय गुबुना मा बुङो जेबो केयार खालामनाङा नोंहा रोङाबाबो नाजाथाबनांगौ होनबासो नोंनि सिमाङा जाफुंगोनलाय Hello, where are you from? I'm from Bodoland. What can I do for you? I want to learn how to speak English fluently. That's good idea. I'm fine, thank you. How do you do? Hello, how are you? Do you like ice cream? Do you like pizza? Oh, I like it. I like to eat chow means momo. Oh, that's good. Okay, let's go to eat. How much is this one? Okay, take for me one. गासैबो साबजेक्टआवनो रैमालिजों माइनावजों हाइएस्ट मार्क मोनदों नुबायना नोंसोरो बड' मिडियामनिफ्राय फैदोंबाबो बिसोरसो हाइएस्ट मार्क मोनबावदों आरो बिसोरनि इंलिश रायलायनायाबो इमप्रुभ जाबावबायसो नाजाबानो बयबो हायो कमलिका एन्ड रिना नोंसोरलाय माथो रैमालिमोनखौ इनसाल्ट खालामनायनो दालाय बोरैथो बिसोरसो हाइएस्ट मार्क मोनबाय माथो आरो नोंसोरखौ नुगासिनो आङो डाउन जालांगासिनो टाउन सहराव बेरायनायबो नुबाय थायो गासैबो खोनासं रावजोंबो राव इनसाल्ट खालामनाङा रोङोब्ला रोङैखौ फोरों होनबासो गावबो रोङो गावल' रोंनानै अभार स्मार्ट देखायनाङा गुबुनफोरखौबो फोरोंनांगौ बर' मिडियाम इंलिश मिडियाम सब सेम गोसो होबानो बयबो हायो सेल्फ बिलिफ एन्ड हार्ड वर्क will always earn your success. Thank you for watching.